XNB United Forumनि दैदेनगिरि सारमोन आरो लोगोसे गोबां रायजोफोर दंमोन दा थांबाय जग्रबसेल'सै थेवब्लाबो बिथांमोननिसिम नैबे जोबजासिम धैर्य सहकारे खोनासंबाय थानायनि थाखाय आंनि गोरबो सिंनिफ्रायबो साबायखरखौ बावदों। दा बे समाव आङो दोंसे पेट्रियटिक मेथाइ खननो सानदों जिहेतु आं पेट्रियटिक सिंगार। बे मेथाइखौ लिरदों जोंनिनो मोनसे हाथरखि रायजोनि चिफ BKWC होननानै बुङो। बिनि चिफ मानगोनां आदा मिहिनीश्वर बसुमतारीनि लिरनाय मेथाइ। बिथाङा लिरदों मोनसे समनि गावबो सासे बिग्रायारिमोन। दा बै बिग्रायारिखाय बिग्रायारिफोरनि गांनाय उखैनाय हास्थायनाय बै अबस्थाफोरखौ बिथाङा जथेस्थ मिथिगौ। बेनिखायनो जोहोलावफोरखौ थांखिनानै एबा जोहोलाव जानानै गावबो सासे एबा जोहोलावफोरनि इयुना बोरै जानो थांगासिनो दं बोरै जानांगौ बेखौ बिथाङा बे मेथाइआव लिरदों। मेथाइआ एसे गोलाव रायजोफोर। नोंसिनि दबथाय जायै अख्रांमा सौसिनायनि हाबिलासाव मुगानि बारबोनाय बारहुंखायाव सारन्थाय गावख्रुबनायजों जोबस्रालांजोबसिगोन नामा? जोहोलावफोर जोंनि हारिनि नेरसोना नोंसिनि दबथाय जायै अख्रांमा सौसिनायनि हाबिलासाव मुगानि बारबोनाय बारहुंखायाव सारन्थाय गावख्रुबनायजों जोबस्रालांजोबसिगोन नामा? जोहोलावफोर जोंनि हारिनि नेरसोना जोबस्रालांजोबसिगोन नामा? जोहोलावफोर जोंनि हारिनि नेरसोना बोहैगानो रोङा मोदैनि बाना दिनैबो बर' बिमानि मेगना आगोर नागिरबायो जिउ लामायाव गोजोन गंसे देरा लुनो आगोर नागिरबायो जिउ लामायाव गोजोन गंसे देरा लुनो बुहुमाव जुगामि हारिनि नेरसोन गालांनो बुहुमाव जुगामि हारिनि नेरसोन गालांनो हारिनि अलखा बुब्लिया दिनै जोंखौ जिंगासियो
हारिखौ दैखांनो जुजिनाय लामाया मानिथो थांखिनि सत बांसाया फोथाय खेबस'नि गिलिराना गणतन्त्रनि फोथारा संबिजिरारि सुबुं मोनथायनि बिस बिथा हनै हनै खौसेथि गैयैयावनो जोंनि इयुना सोरांनो रोङै खोमसिया हनै हनै खौसेथि गैयैयावनो जोंनि इयुना सोरांनो रोङै खोमसिया थार उदांस्रिनि थाखाय जों गावखौनो बावसोमलांनांगोन मिजिंनि रायजोआव नुनाय जोंनि जिउनि गोदै सिमांफोरा नोंनि आंनिजों बयबो खौसे मावथि आखाइजों मिजिंनि रायजोआव नुनाय जोंनि जिउनि गोदै सिमांफोरा नोंनि आंनिजों बयनिबो खौसे मावथि आखाइजों सुथुरनि हेंथायै सानथ्र'हायै हाजार अन्थाइ देखुबोला सानसे माब्लाबा सिमाङा मोगथाङाव मिनिफैगोन नाथाय जोंनि गोरान हायेनाव सोमखोर आबादथिलिया बबेया नाथाय जोंनि गोरान हायेनाव सोमखोर आबादथिलिया बबेया जोहोलावफोर नोंसोरनि आइनि बिखाखौ खामग्लिहोबाय गोसोखांला नामा नोंसोर मुंख्लंगिरि जोहोलावजोफोरनि जिउ बाउराय दाहागोनां गोजा थै समनि जारिमिनखौ सुथुरनि राय खैसारिया दिनैबो जोंखौ खुदै खुदै बिग्रायखांहोयो नोंसोर दाबावला हारि रैखाथिनि बै गोथाङा बिसोर बिखौ जुनामि जाथों बियो अराय जोंनि थुलुंगानि सहैनो जों बिबान रुजुनबावनांगोन गोजान लामाजों आरोबाव हान्थिलांबावनांगोन गोजान लामाजों आरोबाव
गोजोन्थों जोबोद जोबोद साबायखर भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों